सिगाङाव बयखौबो खुलुमबाय लोगोसे आंनि डिजिटेल बड' इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायग्रोबाय आरो गासै नायगिरिफोरनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। आं दाखालि पेन कार्डखौ माबोरै कारेक्सन खालामो बिनि भिडिअखौ लाना फैदोंमोन 28 डिसेम्बराव। बेखौ आं 22 डिसेम्बरावनो शुट खालामनाय जादोंमोन, ओमफ्राय आपल'ड खालामनाया एसे लेट जादों। 28 डिसेम्बराव आपल'ड खालामनाय जादों। बाव आं पेन कार्डखौ कारेक्सन खालामनानै दिन्थिदोंमोन नोंथांमोननो। दा बे पेन कार्डआ PDF फाइल फैबाय आंनाव जिमेलजों। बेखौनो एसे खोन्थानो नागिरदों आङो। कारेक्सनाबो जाबाय। सिगां माबा गैयामोन, सिगनेचार गैयामोन, दा सिगनेचार जानानै फैबाय। फिजिकेल कपिया फैनो एसे टाइम लागोन। आं देखायनोसै नै माबाखौ। आं जिमेल होफाखादोंमोन नालाय बे जिमेलाव फैदों। जिमेलखौ खेवबाय आङो। नैबेनो नै मेसेजआ। नोंथांमोना फरायनोबा फरायनो हागोन एसे पज खालामनानै। आं नायखांबाय, कारेक्सन जाबाय, जाखांबाय। जुदि नोंथांमोना बे पेन कार्डखौ माबोरै कारेक्सन खालामो भिडिअखौ नायाखैबा आं गोजौनि आइ बाटनाव भिडिअखौ होनानै होगोन, नङाबा डिसक्रिपसनावबो लिंक थागोन। नोंथांमोना पेन कार्ड कारेक्सन खालामनांगौबा भिडिअखौ नायनानै खालामनो हागोन। जोबोर इजि प्रसेसआ। नै ओमफ्राय नै बेयाव PDF फाइल मोनो, ओमफ्राय बेहा पासवार्ड दं। पासवार्डआ मारै जायो आं एसे खोन्थानि र'। डाइरेक्ट खेवलाबायनो हाया। नै बिदि नै जाय मानसिनि बिनि डेट अफ बार्थ होनांगौ जेबो होनाङा, डाइरेक्ट माबा लाइन लाइन सिगाङाव डेट, ओमफ्राय बिनि उनाव मास, बिनि उनावहाय इयार होबानो जाबाय, होमबानो खेवगोन। मासआ 2 मास 3 मास, डेटआ 2 3 नङाबा मासफोरा 2 3 जानुवारि फेब्रुवारि मास बिदिबा सिंगोल बा होमबा सिगाङाव 0 होदेरनांगौ, होमबानो जायो। 2 तारिख 3 तारिख बा 02 03 होदो, ओमफ्राय आरो मासआ बेबायदिनो, ओमफ्राय इयारा बे फुल होजोबबानो जाबाय, इयारखौ होमबानो जागोन। नै आं डाउनलड जाखाबायमोन होनना एसे देखायनोसै आं। नै आं पासवार्डखौ फिलआप खालायनोसै। आं पासवार्डखौ फिलआप खालायखांबाय। बिनि उनावहाय दाना अपेनाव सेरनोसै आङो। नैबेनो नैबेनो पेन कार्डआ। नै कारेक्सन जाजोब्बाय गासैबो। जेखौ कारेक्सन खालामदोंमोन बेखौ जाजोब्बाय। नोंथांमोनाबो कारेक्सन खालामनांगौ दंबा खालामनो हागोन भिडिअखौ नायनानै। दिनैनि भिडिअनि थांखिया बेनोमोन। आं दाखालि कारेक्सन खालामनाया जादोंना जायाखै बेखौ देखायनाय। जाबाय, नै जानानै फैबाय। बेबायदि कारेक्सन खालामबानो नोंथांमोनाबो कारेक्सन जाना फैगोन। माबाफोर जेंनाफोर जादोंबा कमेन्ट खालामबानो जाबाय। दिनैनि थाखाय एसेनोसै होमबा। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। थेंक इउ।